खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ दिनैनि अलखद समाव हारिया खैफोदाव गोग्लैनो थांबाय थानाय समाव माखासे बर'नि दैदेनगिरि राजखान्थिगिरिफ्रा बुंगासिनो एबा बुंबोदों मोन द' हारिनो एसटिनि स्टेटास होयोब्लाबो थाखानाय एसटिफोर जेराव बर'जों लोगोसे थाखानाय ट्राइबेल माहारिफ्रा खहा जाया नाथाय बिथांमोन बायदि दैदेनगिरिफ्रा मोन द' हारिनो एसटि होनायनि बेलायाव बर' एबा ट्राइबेलफोरा जेबो खहा जाया होननानै बुंबायब्ला जुदि आसाम सोरखारनिफ्राय एप्रुभ खालामजानाय एसटि होनो नागिरनाय रिपर्टआ भारत सोरखारनिसिम सहैनानै एसटिनि गनायथिया थारैनो जाफुंमारोब्ला खहा जागोन ना जाया उननि समासो फोरमायगोन। नाथाय बे बाथ्राखौ मख'नांगोन दि हाग्रामा महिलारिनि बिटिसि खुंथाया एनअसि हरनाय लिरबिदाङाव रोखायै लिरनाय दंदि मरान मरथक आरो आनडिभाइडेड गवालपारा जिल्लानि कच राजबंशिफोरनो एसटिपि होगोन। जेराव आनडिभाइडेड गवालपारा होननानै बुङोब्ला गवालपारा क'क्राझार आरो चिरां जिल्लानि कच राजबंशिफोराबो एसटिपिखौ मोनगोन। बिदिब्ला रायजो राजा नोंथांमोन मरान मरथक आरो कच राजबंशिफोरा एसटिपि जायोब्ला जोंनि थाखानाय मोनथायफोरा खहा जागोना रोखा। जेराव क'क्राझार आरो चिरां जिल्लायाव एसटिपि बियाबफोराव राजबंशिफोरा एमएलए एमपि आरो एमसिएलए बायदि बिसायख'थि गेलेनो खाबु मोनगोन। बेनि अनगायैबो फरायसानि इयुन साख्रि बाख्रिनि सोलोंथाइ बिथिङा खहा जालांगोन। बेबादि थासारिनि गेजेरावबो जोंनि दैदेनगिरिफ्रा मानो एसटि होनो नागिरबाय दं एबा एसटि होनो नागिरनायनि हेंथा बाथ्रा एबा गारां दिखाङाखै। नाथाय आसाम मन्त्रि बिबानाव थानाय गुबुन हारिनि सासे मन्त्रियासो बुंबावबाय 100% थाखानाय एसटिआ खहा जागोन। जेराव बिथाङा बुंदों खहा जाखागोन हाजारखि खहा जाया होननानै बुङोब्लाबो हादोरारि थाखोआवथ' 100% खहा जाखागोन। बे बाथ्राखौ बुंबाय मन्त्रि केशव महन्तआ। मन्त्रि गौथुमनि सासे सोद्रोमा हिसाबै खामानि मावनानै बिथाङा मैया एसटि होनायनि फाइनाल रिपर्टखौ एसेम्ब्लियाव रनज पेगुनि दैदेननायाव दिखांनाय जायो। बे समाव दुखुनांथाव बाथ्रा होननानैबो बुंनांगोन आसाम आयेन आफादनि सदनाव गनायथिनायनि उनाव मोन द' हारिसाफोरनो एसटि होगोननि रिपर्टखौ भारत सोरखारनिसिम दैथायहरसिगोन। जेराव अलरेडि बेखौ डिक्लेयार खालामबाय होनना मिथि मोनदों। बर' हारि आरो ट्राइबेल थाखानाय माहारिफोरनि खहा जागोना रोखासै। जेराव आसामनिफ्राय एसटि होगोननि रिपर्टखौ दैथायहरसिगोन। बेराफारसेथिं केशव महन्तखौ बाथ्रा एबा गारां दिखांनायखौ नुनो मोनदों। जेराव 100% खहा जागोन होननानै बिथाङा बुंदों। बेबादि समाव गुबुन हारिनि दैदेनगिरिखौसो बेबादि बुंनाय नुबाय। नाथाय बर'नि रावबो दैदेनगिरिया एबा ट्राइबेल माहारिनि दैदेनगिरिफ्रा बेनि सायाव खहा जागोन होनना बुङाखै। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों दानि माखासे मोन द' हारिसाफोरनो मोनथाय आरो संबिजिरारि रैखाथिनि थाखाय जेबो जेंना सोमजिहोआलासे गुबुन हारिफोरनि लुबैनाय आरो मिजिंथिनायफोरखौ दिन्थिफुंनो हागोन। आरो मोन द' हारिफोरखौ एसटिनि थामोनथानि गनायथि होनायनि सायाव मन्त्रि हान्जानि फोरमायथिनायाव मा सोफादेरदों बेखौ गिबि मन्त्रिया फोरमायथिनानै होदों। फोरमायथिनाय बायदिब्ला आसामनि एसटिफोरखौ मोनथाम थाखोआव बोखावनाय जादों। आहम आरो चुटियाफोरखौ एसटिबिआव सोफानो थांखि दं। एसटिबिआव साहा हारिसा एबा आदिबासि थागिबि सुबुंफोरखौ सोफादेरनो थांखि लानाय जादों। मरान आरो मरथकखौ एसटि हायेन महरै गनायथि एबा एसटिबि महरै गनायथि होनो थांखि आजावदों। बोखावजायै गवालपारा एबा कच राजबंशिफोरनो एसटिपिआव सोफादेरनो थांखि लानाय जादों। बोखावजायै गवालपारा बायजोनिफ्राय कच राजबंशिफोरखौ एसटिबिआव सोफादेरनो थांखि लानाय जादों। बिधान सभायाव एसटिनि थाखाय थिखानाय मासिफोराव जेबो गोदान एसटि दाजाबदेरनो हानाय नङा। क'क्राझार एसटिपि आरो एसटि हिल लकसभानि मासि आरो लकसभायाव एसटिबिनि थाखाय उफ्रा मासिफोरनि राहा खालामनाय जागोन। मोन द' हारिफोरनि सुबुं अनजिमानि रुजुथायाव लकसभानि मासिफोरखौ राननायनि थांखि दं। बिटिसि सेक्रेटारि जेनेरेल एडमिनिस्ट्रेटिभ डिपार्टमेन्टआ फरायसाफोरनि हेंथायै क'क्राझार पुलिसनो गसर थिसनबाय। मैया 29 नभेम्बर खालि फरायसा फरायसुलिफोरा एसटि थामहिनबा आसाम सोरखारा एसटि होनो नारसिनबाय थानायखौ लानानै सोमावसारनानै गोसो हमथानो हायियाव बिटिसि सेक्रेटारियेटआव माखासे दुंहाव थासारि जानानै थांदोंमोन। आरो बे दुंहाव थासारि सोमजिहोनायखौ लानानै बिटिसिनि सेक्रेटारि जेनेरेल एडमिनिस्ट्रेटिभ डिपार्टमेन्ट थामहिनबा जिएडिआ फरायसाफोरनि हेंथायै क'क्राझार पुलिसनो एफआइआर थिसनदों। बेराफारसेथिं बिटिसि सेक्रेटारिनि एसेम्ब्लियाव मैया फरायसाफोरा गोख्रों खुद्रिसारनाय होख्रावनाय थासारिखौ गोख्रों फिनजाथाय फोरमायदों।
BTCनि EM मुनमुन ब्रह्मआ, जेराव बिथाङा एबसुनि थुनज्लायनायावनो बेफोर जानो मोन्दों होननानै बिथाङा बुंदों। बिथाङा मा बुंदों नोंथांमोना खोनासंलांनो हागोन। अबेबा संगठनफ्रा आं मेनसन खालामबाय एबसुनि प्रेसिडेन्टआ बेहायनो अभार फन खालामनानै होनदों बेबादि दा खालामनो नाङा थांफिनदो होननानै बुंहरदों। गतिके बेफोर खोथाखौ जुदि मिन्थियोब्ला बिथांमोनहानो जड़ित होननानै जों सानो। दिस इज भेरि आनफर्चुनेट। एसेबां बर' जातिनि सेनस्रि जानानै बर' गथ'फोरजों बर'नि फसंथाइखौ बेबादि जाथाय खालामहोनाया बिराद आनफर्चुनेट जादों। जोंनि सरकारि जे जोंनि ट्राइबेलनिनो मोनसे फसंथाइ, बे फसंथायाव बयनिख्रुइ देरसिन कन्स्टिटिउशननि बयनिख्रुइ देरसिन मोनसे फसंथाइ जोंनि एसेम्ब्लि, ट्राइबेल एसेम्ब्लि, बे एसेम्ब्लियाव खालामहैनाया, बुख्रुबहैनाया बा बेहाय सिङाव गथ'फोरखौ आनकन्ट्रलेबलि इन्टेनसन मोनसे बिसोरनाव इनफ्युज खालामनानै बिसोरखौ इनजेक्ट खालामनानै बिसोरखौ एसेम्ब्लियाव फाथायहरनानै बेबादि जाथाय जाहोनाया जोंनि सारा क'क्राझारनि रायजो राजाखौ लाजि फोनांदों आरो सारा BTCनि रायजो राजाफोरखौ आघात होदों। बाहायथ' जों जा नुनो मोनदों बे इन्सिडेन्ट एरियायाव जे धरननि खोथा बाथ्रा होनदों आरो जे धरननि माबाखौ खालामदों, डिसिप्लिनखौ खालामहरहोदों अभार फनजों। एबसुनि प्रेसिडेन्ट सोरबा दिपेन बर'आनोमोन ना अयनानोमोन, फननि जरियते गथ'फोरखौ मुभ आउट जानो थिननायाव जिहेतु गथ'फ्रा लासैनो एंगारनानै थांदों, बे फनखौ जों नायनांगोन। आनफर्चुनेट बे एबसु आरो अन्य जायथि संगठनफ्रा जुदि गथ'फोरखौ इन्स्टिगेट खालामनानै UN एकाडेमि, इउनिभार्सिटिनि गथ'फोरखौ जुदि इन्स्टिगेट खालामनानै, भेरि माइनर गथ'फोरखौ इन्स्टिगेट खालामनानै, जायहा गावनि सायाव खाबु गैया बे बैसोनि गथ'फोर, बे गथ'फोरखौ इन्स्टिगेट खालामनानै जुदि अबेबा संगठनफ्रा, आं मेनसन खालामबाय एबसुनि प्रेसिडेन्टआ बेहायनो अभार फन खालामनानै होनदों बेबादि दा खालामनो नाङा थांफिनदो होननानै बुंहरदों। गतिके बेफोर खोथाखौ जुदि मिन्थियोब्ला बिथांमोनहानो जड़ित होननानै जों सानो। दिस इज भेरि आनफर्चुनेट। एसेबां बर' जातिनि सेनस्रि जानानै बर' गथ'फोरजों बर'नि फसंथाइखौ बेबादि जाथाय खालामहोनाया बिराद आनफर्चुनेट जादों। केरियार बानायनांगौ, मोजां इउनिभार्सिटि खालामनानै होदों हाग्रामा महिलारिया, मोजां इन्स्टिटिउसन, इडुकेसनेल इन्स्टिटिउसन, CIT इन्जिनियारिं कलेज फसंथायनानै होदों, मोजां स्कुल, सेन्ट्रेल स्कुल बाहाय दङ, उमुक दङ। व्यक्तिगत स्कुलाव अबे व्यक्तिगत स्कुलनि गथ'फ्रा इनडिसिप्लिन खालामदों, बेनि सायाव क'क्राझारनि रायजो राजाफ्रा आरो दस्रा बे प्राइभेट स्कुलफ्राव, स्पेशली UN एकाडेमि होननानै बुंनाय एकाडेमिनि प्राइभेट इन्स्टिटिउसननि गथ'फोरखौ जों नुनो मोन्दों, स्कुल इउनिफर्मावबो फैदों। गतिके बे गथ'फोरखौ जेन' डिसिप्लिन खालामो, गथ'फोरखौ जेन' इनजेक्टेड माखासे गाज्रि खोथा सोनानै बिसोरखौ प्रदुसित खालामाबालानो बिसोरखौ मोजां खोथा सोनानै लेखा गोरों आरो जौगाथिनि खामानि आरो जातिखौ रेसपेक्ट खालामनो आरो फसंथाइखौ, जोंनि सिनायथिखौ रैखा खालामनो थाखाय बिसोरखौ जेन' उपदेश परामर्श होयो बिसोरनि स्कुलाव, बेनि थाखाय आङो बिथांमोनखौबो खावलायगोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव।
बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।